खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन दिनै आं बे क्लासाव सावरायनो नागिरदों इंराजिनि ग्रामारनि सायाव दा बे जाहैबाय टपिकआ जाहैबाय बेवहाय पार्ट्स अफ स्पीच बे पार्ट्स अफ स्पीच होननाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव सावरायनो नागिरदों दा गाहायै बे पार्ट्स अफ स्पीच इंलिसाव जा पार्ट्स अफ स्पीच बे पार्ट्स अफ स्पीचखौ जोङो गाहायै मा मोननो हायो इंराजियाव दोङो नाउन दोङो नाउन नाउन माने मुंमा जाहैबाय बेनिफ्राय प्रनाउन दोङो प्रनाउन प्रनाउन माने मा जायो मुंराय बेनिफ्राय दोङो नाम्बार 3 आव दोङो एडजेक्टिव एडजेक्टिव बेनिफ्राय नाम्बार 4 आव दोङो भार्ब बेनिफ्राय नाम्बार 5 आव दोङो एडभार्ब एडभार्ब बेनिफ्राय नाम्बार 6 आव दोङो प्रिपोजिशन प्रिपोजिशन बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 7 आव दोङो कनजांक्शन कनजांक्शन दङ आरो नेक्स्ट नाम्बार 8 आव दोङो इंटरजेक्शन इंटरजेक्शन दा बेखिनिया जाहैबाय इंराजियाव थानाय मोन 8 पार्ट्स अफ स्पीच बा सोदोब मा बुंनाय जादों जों बर' दा नैबे दा जोङो फार्स्टआवनो मा दङ नाम्बार 1 आव नाउन बे नाउननि माखासे जोङो बेवहाय हाइफोरखौ जों सावरायगोन बबे बबे प्रपार नाउन बबे मेटेरियेल नाउन मुवा दिन्थिनाय मुंमा बबे फोले दिन्थिग्रा मुंमा बेफोरनि बागै जोङो मोनफ्रोमखौबो जों सावरायगोन दा नैबे भिडिअ जोङो बांसिन सावरायनो नागिरदों नाउननि सायाव मुंमानि सायाव मुंमा माखौ बुंनाय जायो एबा मुंमा बा नाउन सोदोबमाया माखौ बुजायो दा जों बयबो मिथिगौ जाय सोदोबमाया मानसि जिब जुनार मुवा बेसाद एबा जायखिजाया जायगानि मुं बेफोरबायदि दिन्थियो बेखौनो मा बुंनाय जादों मुंमा बुंनाय जादों नैबे नाउन बेखौ बुंनाय जादों नाउन जा नेम फोरमायनाय मुं दिन्थिनाय बा मुवा बेसादानो जा जायगानि मुङानो जा जिब जुनारनि मुङानो जा बेफोर गासैबो नैबे नाउनाव गोग्लैयो दा बेनिफ्राय बे नाउननिनो माखासे बेवहाय जोङो बाहागो मोनगोन दा बे बाहागोफोरा जाहैबाय दा नाउनखौ जोङो नाउननि सायाव जोङो सावरायगोन दा नैबे भिडिअआव दा नाउना गाहायै मा दङ बेखौ सावरायगोन काइन्डस अफ नाउन्स नाउन मानेथ' मोनथिखाबाय नोंथांमोना मुं दिन्थिनायखौ बुजायो जाय सोदोबा मुं दिन्थियो बेनो मा बुजायगोन नाउनखौ बुजायगोन दा नेक्स्टआ जाबाय काइन्ड अफ नाउन मुंमानि रोखोमफोरा मा जागोन दा मुंमानि रोखोमफोरा जाहैबाय दा जोङो नाम्बार 1 आव जोङो मा मोनगोन दा नाम्बार 1 मुंमानि रोखोमा जाहैबाय 1 नाम्बाराव जाबाय प्रपार नाउन प्रपार नाउन दा प्रपार नाउनाव बेखौ जोङो मुं दिन्थिग्रा मुंमा बुंनाय जादों बर'आव जोङो मा बुंगोन बेखौ मुं दिन्थिग्रा मुंमा दा बे मुं दिन्थिग्रा मुंमाफोराव माबे जाथावनो हायो दा मुं दिन्थिग्रा मुंमायाव मा जायो जाय सोदोबमाया बा जाय नाउना जाय मुंमाया मानसि सोरबा सासे मानसिनि मुं बेनिफ्राय जायगा माबा मोनसे प्लेस एबा जायगानि एबा मा बुजायो मुवा बेसादनि नाम मुवानि मुं बेबायदि फोरमायबाथाय बेखौ जों बुंनाय जायो प्रपार नाउन दा बिनि एग्जाम्पलफोरा मा जागोन बिदिन्थिफोरा मा जागोन जेरैबायदि हमना लानायाव रमेशखौ आं लिरबाय रमेशआ मा जागोन बे मानसिनि मुं जाहैबाय बेनिफ्राय हमना लानायाव मुम्बाइआ मा जाहैबाय मोनसे जायगानि मुं जाहैबाय दा हमना ला नैबे दा माबा मोनसे जोङो बेवहाय मा लिरगोन दा बा नैबे आसामा मा बुजायगोन मोनसे जायगानिनो मुं जाहैबाय बा बेफोरबायदिखौ जोङो मा बुंनाय जादों नाउन प्रपार नाउन जोङो बुंनाय जादों बायदि जोङो लिरनानै होबाय बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय प्रपार नाउनखौ नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ नेक्स्ट फैबाय दानिया मेटेरियेल नाउन बेफोर गासैबो कमन एलपि नि थाखायबो फैयो इउपि नि थाखायबो फैयो दा मोननैखौबो आं सरजाबनानै भिडिअखौ बानायनाय जादों दा नैबे मुवा दिन्थिग्रा मुंमा जाहैगोन मुवा दिन्थिग्रा मुंमा दा मुवा दिन्थिग्रा मुंमायाव मा जागोन दायो दा जाय नाउना जाय मुंमाया बेसाद जायखिजाया मोनसे बेसाद एबा जायखिजाया मा बुजायगोन जायखिजाया मुवानि मुं दिन्थियो बेखौनो मा जागोन मेटेरियेल नाउन बुंनाय जादों बेसाद एबा मुवानि मुं दिन्थिनाया जाहैबाय मेटेरियेल नाउन एग्जाम्पला मा जागोन नैबे गल्डआ मोनसे मुवानि मुं जाहैबाय सना होनना बुंदों जायखौ सिलभारा मोनसे मुवा एबा बेसादनि मुं बेनिफ्राय उड दंफां थुख्रा जायखौ बुंनाय जादों स्टन बा बेफोर गासैबो मायाव गोग्लैयो मेटेरियेल नाउन एबा मुवा दिन्थिग्रा मुंमायाव गोग्लैयो बेनिफ्राय नेक्स्ट
फैलायबाय नेक्स्ट 3 नाम्बार 3 नाम्बाराव जाबाय कमन नाउन कमन नाउनखौ जों मा बुंनाय जायो फोलेर दिन्थिग्रा मुंमा दा बे फोलेर दिन्थिग्रा मुंमाखौ माबायदिखौ जोङो दा बुंगोन फोलेर दिन्थिग्रा मुंमायाव जाय माबा मोनसे हारि फोलेर दिन्थिग्रा मुंमाया मा जायो जाय माबा मोनसे हारि बा फोलेर हारि नङाबा फोलेर एबा एखे रोखोमनि माबा मोनसे मुवा एबा बेसादखौ जायो एखे रोखोमनि मुवा बेफोरखौ जोङो बुजायनायाव कमन नाउनखौ जों बाहायनाय जायो बा बेखौनो जोङो कमन नाउन बुंनाय जायो फोलेर दिन्थिग्रा मुंमा दा बिनि मोनसे बिदिन्थि लानोसै जोङो मोननैसो बिदिन्थि लानोसै कमन नाउनफ्राव मा गोग्लैयो जेरैबायदि नैबे केट दा केट एबा मावजि बुंनाय जादों दा केट होननाय लोगो लोगो बेवहाय मावजि होननाय लोगो लोगो मासे मावजिखौ बेवहाय बुंनाय जायाखै गासैबो जेसेबां मावजि बे फोलेर मावजि हारिनि जा जुनार बेखौ नैबे केटआवनो बुजायनानै होनाय जादों दा बेफोरो मायाव गोग्लैगोन कमन नाउनाव गोग्लैगोन जेरैबायदि डग जों गुबुन मोनसे बिदिन्थि लालाबाय नैबे डगआव मा जायो सैमा बुंनाय जादों दा जेसेबां माने सैमा फोलेरनि बे जुनारफोर दङ बेफोर गासैयावबो मायाव गोग्लैगोन नैबे डगआवनो गोग्लैगोन बेफोर जाबाय कमन नाउनाव गोग्लैयो दा नैयाव मेन माने मा हौवा मानसि दा जेसेबां माने जोंनि बुहुमाव हौवा मानसिफोर दङ बेफोर गासैबो नैयाव गोग्लैजोबगोन हौवा फोलेरनि जायफोर दङ बेफोर गासैबो गोग्लैयो दा सोरबा बर' हौवा हारसा हौवा बेफोरबायदिखौ बुजायनाय जायाखै जेसेबां हौवा मानसिफोर दङ गासैबो नैबे बेयावनो गोग्लैजोबगोन बेनिफ्राय बय होननाय लोगो लोगो मा जालायगोन बय होननाय लोगो लोगो जेसेबां हौवासा गथ'फोर दङ बे गासैबो बेयाव गोग्लैयो अब्ला बेफोरबायदि बिदिन्थिया माया होयो हारि बा फोलेर बा बेबायदि जुदि बुजायब्लाथाय बेखौ जोङो बुंनाय जायो कमन नाउन एबा फोलेर दिन्थिग्रा मुंमा बुंनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट 3 नाम्बाराव फैबाय कालेक्टिभ नाउन दङ कालेक्टिभ नाउन दा कालेक्टिभ नाउनाव मा जथाय मुंमा बुंनाय जादों जथाय मुंमा दा जथाय मुंमाया माखौ बुजायगोन दा खायसे माने नाउन दङ जाय जथुमै एबा जयै एबा जथुमै थानायखौनो मा बुंनाय जादों कालेक्टिभ नाउन एबा जुथाय मुंमा बुंनाय जादों बेनि बिदिन्थिफोरा मा जागोन दा आर्मि नैबे आर्मिया मोनसे कालेक्टिभ नाउन जथाय हानजा बेयो मोनसे जथुमै थानाय जयै थानायखौ बुजायदों नैबे आर्मिफोरा होमबा बे मोनसे कालेक्टिभ नाउनाव गोग्लैबाय बेनिफ्राय मा जाहैबाय क्लास थाखो होमबा बे क्लास एबा थाखोआबो मा जायो जयै गोबां फरायसाफोरा हौवासा हिनजावसा गोबां फरायसाफोरा लोगो नांनानै मोनसे मा सोमजिबाय बेबायदि जयै थानाय बा जथुमै थानाय बेबायदिखौ बुजायनाय जादों नैबे क्लासआ जाहैबाय बे थाखोआ जाहैबाय कालेक्टिभ नाउनाव गोग्लैयो दा बेफोरो जाहैबाय मोनफा मोनफा जथाय मुंमानि बिदिन्थि जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 4 दङ नाम्बार 4 जाहैबाय एबस्ट्रेक्ट नाउन दा एबस्ट्रेक्ट नाउन माने मा गुन दिन्थिग्रा मुंमा बुंनाय जादों गुन दिन्थिग्रा मुंमा बे गुन दिन्थिग्रा मुंमायाव मा जायो जायनो सासे मानसिनि बा सुबुंनि गुन बा बेवहाय आखल आखु बा सासे सुबुंनि थासारिया माबायदि अबस्थाफोरा माबायदि बा बेफोर गासैखौबो नैबे गुन दिन्थिग्रा मुंमाजों बुजायनाय जायो दा बिनि बिदिन्थिफोरा मा जागोन दा बिदिन्थिफोरा जाहैबाय बे बिदिन्थिफोरखौ जोङो मा लिरनो हायो दा काइन्डनेस सोरबा सासे मानसिनि बे मोनसे आखल एबा गुन नैबे काइन्डनेस अनसुला जा बयखौबो अननो हानाय अननो रोंनाय बेबायदि मोनसे माबाखौ बुंनाय जादों नैबे काइन्डनेसा दा बेनिफ्राय अनेस्टि दा बेफोर गासैबो गोग्लैयो बे गुन एबा आखल आखु दिन्थिनायाव बेखौनो बुंदों बेखौ गुन दिन्थिग्रा मुंमा बुंनाय जादों बेनिफ्राय दा बे जाहैबाय नैबे खायसे बेवहाय जोङो जा काइन्ड अफ नाउन बा मुंमानि जा बाहागो बेफोर जाबाय गाहाय बाहागो बेनि बादैबो आरो दंबावो माखासे फिसा फिसा जोङो मोनबावनो हायो बे जाहैबाय नैबे बेसेबां जाहैखो 4 नाम्बार एबारना बेसेबां जागोन 5 नाम्बार दा काउन्टेबल नाउन माने मा बे जाहैबाय साननो हानाय मुंमा दा साननो हानाय मुंमाफोरा माबे जागोन दा जाय मुंमाखौ जों 1 2 3
बेबायदि जोङो साननो हायो अब्ला बेफोरखौ जोङो मा बुंनाय जागोन काउन्टेबल नाउन होननानै बुंनाय जायो दा बेनि बिदिन्थिफोरा मा जागोन दा बेनि एग्जाम्पलफोरा मा जागोन दा एग्जाम्पलखौ जोङो बय हौवासा गथ'फोरखौ जोङो हमना ला क्लासाव जोंना फरायसाफोरा दङ हौवासा गथ' साबोसे होनना दङब्ला जोङो बेखौ साननो हागोन सासे सानै साथाम साब्रै दा बेबायदि साननो हानाय मुङा जानांगोन दा बयआ जाहैगोन काउन्टेबल नाउन दा हमना ला पेनखौबो जोङो दा जोंनि आरांगाया टेबोल सायाव हमना ला गंबा पेन्सिल दङ होमबा बेखौ जों गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा बेबायदि जोङो साननो हायो जेबो उसुबिदा गैया दा बेफोरखौ बुंनाय जादों काउन्टेबल नाउन एबा साननो हानाय मुंमा बा जोङो लिरनो हायो काउ मोसौ फोथाराव माबेसे मोसौ दङ बेखौ जों मासे मानै माथाम बेबायदि जोङो साननो हायो बेफोर गासैबो साननो हानाय मुंमायाव गोग्लैयो बेनिफ्राय नेक्स्ट 6 नाम्बाराव दङ आनकाउन्टेबल नाउन आनकाउन्टेबल नाउना मा जायो साननो हायै मुंमा जाय मुंमाखौ जोङो साननो हाया बेफोरखौ मा बुंनाय जादों आनकाउन्टेबल नाउन बुंनाय जादों दा साननो हायै मुंमानि बिदिन्थिफोरा मा जागोन दा साननो हायै मुंमानि बिदिन्थिफोरा जाहैबाय बेफोर जायो जोङो राइस बा माइरंखौ जोङो बा ओंखामखौ जोङो साननो हागोन नामा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै खैथा जोंनि बस्थासेयाव बेसेबां माइरं दङ बेखौ जों साननो हागोन नामा जाथावना नामा बेफोरो दा बेबायदिथ' जाथावा दा बेखायनो बेखौ राइसआ मानि बिदिन्थि जागोन आनकाउन्टेबल नाउननि बिदिन्थि जागोन बेनिफ्राय हमना ला नैफोरो काइन्डनेसफोर नों सासे मानसि सोरबा सासे मानसिखौ नों गथ'फोरखौनो गोबां अनदो नों बेसेबां बुरजा अनदो बेखौ जोङो साननो हागोन नामा बिदिथ' हानाय नङा होमबा बेफोरबो जायो आनकाउन्टेबल नाउनाव बेनिफ्राय सुगार जोङो सिनिखौ जोङो मोनसे मोननै बेसेबां माने सिनिनि रगआ बेसेबां बेखौ जों साननो हागोन नामा दा बेफोरखौबो जोङो साननो हानाय नङा दा बेखायनो बेफोरबायदि मुंमाखौ जोङो मा बुंनाय जादों आनकाउन्टेबल नाउन बा एबा साननो हायै मुंमा बेखौ बुंनाय जादों दा गासैबो बेवहाय जाहोबाय बे गासैबो गोरलै बांद्राय गोरा नङा नोंथांमोना काइन्डस अफ नाउन बेखौ जुदि बुजिदोंब्ला मोजाङै हमनो हाबायब्ला प्रपार नाउन माने मा मेटेरियेल नाउना माखौ बुजायो कमन नाउना माखौ बुजायो कालेक्टिभ नाउना माखौ बुजायो एबस्ट्रेक्ट नाउन माने मा काउन्टेबल आनकाउन्टेबल नाउनफोरनि ओंथिया मा बुजायो बिसोरनि बिदिन्थिफोरा मा बेफोरखौ जुदि मोजां बुजिनो हादोंब्ला नोंथांमोना फैबाय थानाय आनजादाव मोजां मार्क्स लाखिनो हागोनखौ जों आसा खालामनो हायो दा बेखिनिखौ नोंथांमोना बुजिबाय जानांगौ उननि जों गोदान मोनसे भिडिअ नैबे क्लासाव होनाय जा काइन्डस अफ नाउन बेजों सोमोन्दो थानाय आरो माखासे टपिकनि सायाव इंराजिखौबो जोङो भिडिअनि गेजेरजों सावरायगोन दा उननि समाव आरो गोदान मोनसे भिडिअ नैबे जा सावरायनाय बे सावरायनायनिनो माखासे MCQफोरखौ लानानै फैगोन जायफोर बिथांमोना भिडिअखौ नायदों नोंथांमोना बुजिनो हादोंना हायाखै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरनो हायो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो हायो जायफोर टेट बा सिटेटनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय थादों बिथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ शेयार खालामनो हायो उननि गोदान मोनसे भिडिअआव गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ